जोंना एक्ट्रिसआ बेनो बाजै नोंथाङा बेयावहा भिडिअ'हा रग' गारनानै माबायदि मोनदों? डाइरेक्टर बाबु केमेरामेन प्रडिउसार Halo logoफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ बरायबाय आंनि गोदान ब्लगाव स' आं दायो थांनो नागिरदों अराङाव आरोना माने जोंहा आब'आ माने आंखौ माने बैसागु शुटिं दं होननानै लेंहरदों आरोना माने कास्टिं थाखाय नांगौ जादों ओमफ्राय दायो बेयावनो थांनो नागिरदों आङो जेनेबा बिलासा गासैबो गुबुनदों स' आं दायो थांबाय थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना स' लोगोफोर होनबा आं दायो थांबाय थादों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ स' आं दायो आवगायलांबाय थादों हेल' लोगोफोर फाइनालि जे जायगायाव शुटिं लागोन बे जायगायाव सफैबाय आङो नै आंबो रेडि जाखाबाय माने फार्स्ट टाइम माने बैसागु अफिसियेल मिउजिक भिडिअ'आव आंबो माने फार्स्ट टाइम कास्टिं खालामगोन आरोना खालामफेराखै आरो बिदि गामसाबो गानफेराखैमोन आङो माने फार्स्ट टाइम दायो गानदों आरो बैसागुनि माने भिडिअ'आव आं फार्स्ट टाइम थाफेरगोन आरोना थाफेराखै स' नायनोसै माबायदि एक्सपिरियेन्सा माबायदि मोनो माबायदि जायो नायनोसै होमबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय शुटिंआबो स्टार्ट जासिगोन जोंनिया स' होमबा नायलांबाय थादो गिबियावनो जोंहा केमेरा आरो ड्रनखौ इयाव फुजा खालामग्रोनाय जासिगोन बिनि उनाव स्टार्ट खालामसिगोन शुटिं सिगां जोंना केमेराफोरखौ फार्स्ट टाइम गानफैदोंलै गानफेराखैमोन फार्स्ट टाइम बेबो माने आरो बैसागु माने मोसानायावबो फार्स्ट टाइम माने मोसाफानाय आरोना फार्स्ट टाइम खालामगोन आरो खालामफेराखै दायनो फार्स्ट टाइम एकदम हिट नुस्रादोलै नंगौना एकदम दे नायलांबाय था नोंथांमोना खालामगासिनो नै ओइ फंबाय ओइ हाग्रामा मा बुंगोन नोंलाय आं जेबो हाथाया मा रिजि रिजिब्रा एकदम साफा नायनो जाबाय माइब्रा लाबो स' गाइस फाइनालि जोंना बेयाव शुटिंआ जोब्बाय जों दायो नेक्स्ट लकेसनाव थांबाय थानोसै लांबाय थादो नोंथांमोना दायो नेक्स्ट लकेसनाव थांसै जोङो फाइनालि जोंहा नेक्स्ट लकेसनाव सफैबाय जोंहा एक्टरबाबो खोन्थायाखैना नै जोंना एक्टरा बेनो होनसांना आरो जोंहा बिथाङा केमेरामेन आरो नायो नै ड्रन सालायो दा बुंसै आरो जोंहा नै इथिं प्रडिउसार आब' जायो नङा बिदिनो एसे लाइन लानांसिगोन ना मा बुङो नै जोंहा जमा कास्टिं खालामदों आरोना बे खाम दामदों लाय नै खाम दामदों खामखौ नुवाखै ओइ जाबाय दे जिखुनु दामदोंथ' दे मोसाबोनि बैसागो लागा थ' होमबा थांजोबसै दायो नै जोंना माने सेरजा दामग्राया नै बेनो रोङो ना दे सोलोंनांगौसो होमबा नायलांबाय थानोसै नै जोंना आब' इयो मेकआप आर्टिस्ट आब'आनो जोंना मेकआप बानायग्राया स' जोंहा नेक्स्ट लकेसनाव दायो नै शुटिंआ स्टार्ट जाफिनसिगोन थ' नायबाय थादो नोंथांमोना शुटिंआ स्टार्ट जासिगोन जोंना जोंना एक्ट्रिसआ बेनो बाजै नायलांबाय थादो होमबा नोंथांमोना Hey babu, kah sampai kre? Angkan ke dalam deh.
Laga all round lah sanjang mansian mansiba BBNC director babu cameraman producer choreographer producer isu baudeng nih dan abrok after long time bisa bangun nasi lagi mana Roh, moncel kita sini kafe wala. Roh Nengkang fungsi kita semua deh. Nengkangnya biawha video rokok karena nih mah biji mendek. मोजां मोनदो बैसागो टाइम नालाय बैसागोदो लोगोसे भिडिअबो मेम'रिस हिसाबाव थालांगोन ओमफ्राय बैसागोनि इन्जयबो खालामनो मोनदो मोजां नांदो स' नोंथांमोना नायनो हायो माबायदि बैसागो नांदो बैथिं खनसे भिडिअ नामा बैथिं खनसे लाइभ फिदिंनो हायो Cing, round peka. yang finally guys जोंहा बेयाव शुटिंआ जोब्बाय नायनो हागोन स्टुडेन्टफोरा बेसेबां ज'-ज'मोन नै बेसेबां ज'-ज' नायफैदोंमोन जोंहा दायो शुटिंआ बेयाव जोब्बाय जों दायो सिंग्रि थांगोन होनदों थांना थाङा नायनोसै सिंग्रियाव लाहैगोन होनदों आरोना होमबा नायलांबाय थादो सिंग्रियाव थांगोन होनदों दायो guys जोंना शुटिंआ 70% थांबाय आरोना जों दायो मा होनो ओंखाम जाहैग्रोना लानोसै ओमफ्राय ओंखाम जाखांनायनि उनाव आरो जों शुटिंखौ स्टार्ट खालामफिनगोन दायो जों ओंखाम जाग्रोनोसै आरोना 70% थांबाय दायो 40% दंबावो थ' होमबा नायलांबाय था थारैनो मोनजासिगोन नै उखैदोंमोन मोनजासिगोन दे बेखौ उनाव दोन रानगिरिया बिथां रन्जय 2 बोसोरनि उनावसो लोगो मोनदोंलै बिराद गोबाव जाबायमोन जाबायानो नै रन्जय कसारि मोनजामारसिगोन जाना लाग्रोनोसै होमबा फाइनाली गाइस जोङो दायो नेक्स्ट लकेसनाव थांबाय थादों सिंग्रियाव आरोना सिंग्रियाव लाहैगोन जों दायो नि सिंगारा बेनो आरो जोङो जोंहा नेक्स्ट थांबाय थादों आरोना सिंग्रियाव दायो सिंग्रियावनो लास्ट जागोन जोंना थ' गाइस नेक्स्ट लकेसनाव मोनफैलायबा जोंहा फैयो सिंग्रियाव मोनफैबाय दायो सिंग्रि नै जोंना डाइरेक्सनखौ बेनो खालामदों दिलासा ब्र'आ हाय होनदो ब्र' जोंना बेनो खालामदों आरोना डाइरेक्सनखौ थ' गाइस मोनफैलायबाय दायो सिंग्रियाव मोनफैबाय जोङो दायो जोंहा शुटिंआ बेयावनो लास्ट जागोन आरो बेयावनो जोबगोन बेयावनो फोजोबगोन मोनफैबाय जों दायो सिंग्रियाव मानिखि ओमफ्राय आं माखौ लागोन दालाय बिथिं दै गोनजा गासिबो आं ब्लगार नङा दे आं सोलोंदोसो खालामो ब्लगार खालामो आं ब्लगार नङा आरो नैबे जोंना मोसाखावरिफोर सिख्लाफोरा बे बुस्थुआ बिनिसो आं सोनासो नायदों नै साफा सिख्लाफोरा मोनबा सासेसो लांजागोन बड़ा हरामी हो बेटा साफा दं नै थ' गाइस फाइनालि जोंहा दिनै शुटिंआ जोबमारनानै थांबाय स' दायो प्रडिउसारनाव सोंसै आङो जायथ' जोंहा शुटिंआ जोबनानै थांबाय फै आब' ओरै शुटिंआथ' दायो जोबनानै थांबाय ओमफ्राय माला नुगोन बारा नङा 1 उइकनि गेजेराव आयु सांगुबाव सानथामावनो नुयो माथो
Uang nuing nanggo. खामानि थायोना Kamani थाबाबोथ' ने Nah, नोंसोर komen खालाम नोंसोर माला थाब नायनो गोसो दं ना लेट नायनो गोसो दं बेखौ नारबाय दा प्रडिउसारखौ बिसोरना मेना नायबानो जाबाय नोंसोरबो ब्लगखौ गाइस दिनैनि भिडिअखौ इसानो फोजोबनाय जाबाय दायो मोनाबायबो जों न' फारसे आवगायलांसै आरो आंहाबोथ' बिराद गोजान थांदोंमोन नालाय दायो सिंग्रायावसो दंफैयो स' होमबा दिनै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय आरो शुटिंआबो जोब्बाय